नों साखिनाङा आं साखिग्रोनो हागोन एबार साखिदो माथि बेखौ संलायनाय बेखौ संलायनाय A few moments later. 문지 नोंनालाय गोसोनाय गैया नामा सिफा नोंना गोसोनाय गैया बैथालि खृष्टानजों उन्दुहैनाया लोदै सौखि सिङाव हाबलायनाया सिखोमोन बिमाजों नायफैजानो लाजियाखै बैथालि गुन्जि आंनाव खुनु फैनाङा नोङो सिफा हिनजाव लोदै बखर दिनैनिफ्राय हिनजाव गैला होनना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर खुनु हिनजावजों लिंक गैला आं दिनैनिफ्राय हिनजावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरो ना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैथों आंबो बिनि न'आव दाथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिनजाव गैया होनना साना लादों गासिबो आरो ना रायजो राजाफोर डाइरेक्टखा खुनु खोथा गैया और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी माने एक्चुअली आं साहा फुदुंनो नागिरदों आरो ना बिमाया जोंना माने आं साहा लोङो नालाय मिथिखागौ आंखौहाय साहा ओमफ्राय साहाखौ दा गोथाव फुदुंनो नालाय आंबो मिथिया आरो ना रायजोफोर दाहाय देखायफिननि खोथा नङा माने आं नोंबो माबानिफ्राय देखायखागोन फुदुंजेननायनिफ्राय देखायखागोन आं ओंखाम ओंख्रि सोर संदों आंनो संजोबगोन आच्छा नोंसो संनो गोसोबा संफैनो हागोन नङा बेदरखौथ' आं सङो बेदरा आं मास्टारखा नालाय